जैग' जोबखांबाय दायो रानिनो ओंखाम दौसिगोन आरोना दिनै 6 मासनि उनावसो खानाय सिनदों नालाय खनथाम फुजा लानांबाय जैग' दिनै लास्ट नैबेहाय नै बिनि नामै गोदान खासनि थोरसि खुरै गिलास ओंखाम ओमफ्राय नै लेखाखौसो दाग्रोबाय लेखा गोरों जानांगौ ने लेखा गोरों जासिगोनलै लेखा गोरों जागोन दां फैसाखौबो मोनबाय लादु लादु दै साम'सजों दौना दैखौबो हाथाय जागोन हाथाय बन सिननो नागिरदों नै बन सिननो नागिरदों माने सिनगासिनो दं आरोना आंनि हाबानि ओमफ्राय नोंथांमोननो खिथाजोबगोन आङो माने इउटुबाव आं फार्स्ट माने इउटुब बानायजेनबा सोर सोर आंखौ मदद खालामा भिडिअ बानायजेननायाव थुलुंगा होआ बिथांमोनखौ आं सिनायथि होगोन आरोना दा नङा फैगासिनो दङ दा माने आंनि सेकेन्ड हाबा जानो नागिरदों ओमफ्राय बिनि आङो बन सिनहोदों आरोना लोगोफोर माला लागोन नोंलाय माला लागोन लानाङालै खस्थ' मोनो ओरैसै जोंहा मिस्टार जोमै रानि दं बिदि देब्रा सिनदो थांबायसो माबा बना रानखाजोबनायसोमोन दाखालिनो सिगाङावनो आङो ट्रेक्टर लाबोखानायमोन ना दा बेखौनो सिननोसै आरो हा हप्तासेल' गोसोथोगोन हागोन नों बेखौ दाननो गान्थि गोनांसो दानबावदों ओइ समान समानखौ दानब्रा ए नै इदिखौ माबाब्रा नै इदिखौ सिन इदि गदा गदाखौ बे गान्थि गोनांखौ हायाना नोंसोरो ओंखायथ' दे आं बैथिं मोनसे बुस्थु खबर लाहैना फैनि आङो मिथिबाय आंनि हाबा दं नालाय दा जेडेक्स आदा ओमफ्राय जों दा उदालगुरियाव फैदो आरो मोननैसो बुस्थु लानो मोननैसोल' क्लाउडा माने बिराद मोजां जादों बोथोरा दिनै हाफ पेन्टसो गानना फैबावदों आसोला मना लादों आरोना नै आखायाव मना गांनै हा ना गोरान लांनो नागिरदों ओरै ओरै ना गोरान लांनो फैदों जों दा बाजार खालामनि र' जों दा दखानाव मोनफैबाय मिथिंगा स्ट'र उदालगुरियाव ओमफ्राय दा लानो नागिरदों आरोना एसे नायनो हागोन आदा देबजित दं मिस्टार हं हं नामखौ दिनैसो बुंलायबाय आङो बिराद गोबावजों जागोन एखे कालारानो अ माथो बे बयसफ्रासो गाननाय बिदिखौ दायो लाखांबाय जोङो मनासि जाबाय ओमफ्राय जेडेक्सआबो लादों नै मना लाग्रा लाबोखादों नालाय आङो हिट ना हिटनि अनगा बेलेग गैया नामा आदसा चल' आरो दा ओरै थांबावनांगौ दङ मोनसे जायगायाव ना गोरान लाबावनांगौ दं एसे सेरबा चल' गाइस एन्ड एभ्रिवान लोगोफोर रायजोफोर नोंथांमोन जों दा माने मोनसे रेस्टुरेन्टाव दङ आदाम थ' लोगोफोर जों दा उदालगुरियाव दङ उदालगुरियाव माने मिल्कनि सेक लोंबाय आरोना लोंखांबासो भिडिअ बानायो आंना लोंनायखौ बारा देखायबाय थाया ओमफ्राय दा जोङो पिज्जा जानो नागिरदों अर्डार खालामखांबाय दा नायनोसै बेसेबां गोबावजों मोनफैयो एसे थाब मोनबा मोजां जागौमोन बेलेगाव आरो खामानि दंबावो ओरैजाय भैरबकुन्द'थिं बालिमुगाव एसे खामानि दंबावो आरोना 20 मिनिट जोंनिथिं आदा दङ पिज्जा जानोसै ना मारै ना नों मोनजाफेरदोंना मोनजाफेराखै मोनजाफेराखै बियो एबार फार्स्ट टाइम जागोन आं फार्स्ट टाइम ना जाना नायदो मादि मोनजायो गोसोथोनायजों रायज्लायगासिनो बियो रं नाम्बारजों फाग्ला रं नाम्बारजों रायज्लायदों बियो पिज्जाया मोनफैबाय जोंना जों दा जानोसै पिज्जा जाबांना नोङो जानोसै पिज्जा खाओ मजे करो
गोथाव नङा नङा ผ็ดना आदा जाबाय दा डमिनसनि बायदि टेस्टि आरो टेस्टखौ थांबा डमिनसआव जालाय लोंलायबा पिज्जा बिराद टेस्टि नामा बेयाव टेस्टि मोना ना एसां Ai trên thay cả. Chịu. Em vào đây. Trời ơi, nó sao lại cái nồi này? Jadu, jadu. Không à? Đi được chút nữa nữa là chân đủ với thằng xem. Jalan. Garis karo. Nih. Kaji badam. Kena. Geraknya bawa nara. Menang abu deh. दायो अन्नप्रसन ओंखाम दौनाय हाबाफारि 6 मासनि उनाव दिनै होम जयग' होनानै धनिष्का बसुमतारीखौ ओंखाम दौनाय जासिगोन बे 10 बिद कर्मनि गेजेराव बे ओंखाम दौनायाबो मोनसे माने कर्म दा बेनिखायनो दिनैनिफ्राय धनिष्का बसुमतारीखौ ओंखाम दौजेननाय जासिगोन खुगायाव गोदै गोबाब दिनैनिफ्राय दौजेननाय जासिगोन दा बेनिखायनो बिसोरनि गेजेरजों माथो मोनाथाराहाय होननानै मालाय बिसिनानै थिखांबाय धर्मनि मेथाइनि गेजेरजों जों दिनै धनिष्का बसुमतारीखौ ओंखाम दौनाय जासिगोन अन्नप्रसननि पाप्पाया गोनांखौ बिसिदों माथो मालाय दा बेनिखायनो गिबियावनो बिमाखौनो दिनैनि अन्नप्रसनाव धनिष्का बसुमतारीखौ ओंखामखौ दौजेननो थाखाय आं खावलायनाय जाबाय Amin dah skin ni. दौजायोहाय बिथिंनिफ्रायनो सोनामनिफ्राय थाजाबो होनदा मानसिया सोनामनिफ्राय सानजाहाथिं खोलासो थानायनि मोखां जानाय जासिना नोंहा रादैया बोख्लायगोन ओंखाम गरसेखौ लानानै सिफ्लेना हो आखाइजों सिफ्ले सामस सन्दौगोन आखाइ बे दैया सुदो बे दै नङा आइ फिसा दोनो नागिरनायजोंबो सुजायो Lekaya